रायजोफोर गामियारि सोलोंसालि YouTube चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आङो नोंथांमोननो डेस्कटपआव बा लेपटपआव बर'नि हांखोखौ बोरै लिरो बेनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ। आङो नोंथांमोननो फोरोंनो नाजागोन। ओमफ्राय नोंसोरो आंनि जिबायदि दिन्थिनाय बेबायदि फल' खालामलांबाय थाबानो जाबाय। आङो दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय। ओमफ्राय दा जोङो फार्स्ट टाइम नोङो आखरखौ लिरनो थाखायनो नोङो माबायदि कीबर्डआव नागिरनो गोनां जायो बिनि सोमोन्दै फोरमायगोन। ओमफ्राय जोङो माखासे माबायदि लिरनांगौ, माबोरै फोरोंनांगौ, माबोरै जोङो थांनांगौ बिनि सोमोन्दै फोरमायगोन। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो जेखौ बुजि मोनाखै बेखौ कमेन्ट बक्सआव खालाम आरो आंजों सावरायलाय माना बुजिनानै बेफोरबायदि जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो नायनो गोनां जायो। ओमफ्राय जोङो लिरनाय समाव जोङो मा समाव थुनांगौ बे समफोरखौ जोङो आरो सर्टकाटफोरखौ जोङो गोसोआव लानो गोनां जायो। अब्ला बारा गोबाव खालामबाय थाला, नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था। आंबो नोंथांमोननो भिडिअखौ मोजां लाबोबाय थानो हायो। खुब इम्परटेन्ट भिडिअ। ओमफ्राय दिनैनि जि टपिक जागोन बियो जोबोद मोजाङै जागोन। अब्ला जोङो भिडिअखौ जागायदिनि। जों बेयाव कीबर्डखौ बहायना लाबाय। बिनि उनाव आङो गारां गारांखौ लिरग्रोनांगोन। गोसोआव लानांगोन जोङो मायाव कीबर्डआव मखस्थ' थायो बेखौ जोङो नागिरनांगोन। गारांअखौ जों बोरै मोननो हायो? जोङो शिफ्टखौ थुथाबनांगोन। शिफ्ट हमथाबनांगोन, प्लास खालामनांगोन। बिनि उनाव नोङो डिखौ थुना होनांगोन। गारांअ मोनगोन। जों गारांआखौ बोरै मोननो हायो? शिफ्ट प्लास इ समान गारांआ। जों गारांआखौ मोननो हायो आरो बिसोरनि महरखौ जों मोननो हायो उइदाउट शिफ्ट थुआलासिनो डिखौ थुना होबानो गारांआनि महरखौ मोनगोन आरो उइदाउट नोङो डिखौ थुना होबानो गारांअनि महरखौ मोनगोन। जों गुसुंनि महरखौ बोरै मोननो हायो? जों गुसुंनिखौ शिफ्ट प्लास एफ थुना होनाय लोगो लोगो जों गुसुंनि महरखौबो नोङो बेबायदिनो उइदाउट नोङो शिफ्ट थुथाबालासिनो एफखौ थुना होबानो मोनगोन आरो। जों गोलावैखौ बोरै मोननो हायो? शिफ्ट प्लास आर गोलावैखौ मोननो हायो आरो गोलावैनि महरखौ मोननो थाखाय नोङो उइदाउट शिफ्ट थुआलासिनो आरखौ थुथाबना होबानो बिनि महरखौ जोङो आर थुना होबानो जोङो गुसुंखौ बोरै मोननो हायो होमबा शिफ्ट प्लास जि जोङो गुसुंखौ मोननो हायो। शिफ्ट प्लास इ जोङो गोलावखौ मोननो हायो। जों बे गोलावखौ मोननो हायो। शिफ्ट प्लास एगेन प्लास रेखौ मोननो हायो। एखौ जों बोरै मोननो हायो? शिफ्ट प्लास एस जोङो ए मोननो हायो। जोङो मोननो हायो मोननो हायो। शिफ्ट प्लास किउ जों मा मोननो हायो? औ मोननो हायो। बेखिनियानो। जों ख'खौ कीबर्डआव बोरै मोनगोन? जोङो ख'खौ मोननो थाखाय उइदाउट शिफ्ट थुआलासिनो के थुना होबानो नों ख'खौ मोननो हागोन। के समान ख'खौ बोरै मोननो हागोन? नोङो शिफ्ट प्लास के ख बिनि उनाव घ उइदाउट आइ थुना होबानो ग'खौ मोनगोन। ग'खौ मोननो थाखाय शिफ्ट प्लास आइ थुबा नोङो घ'खौ मोनगोन। ङ'खौ मोननो थाखाय शिफ्ट प्लास
U थुना होबानो नोङो उङ'खौ मोनगोन स'खौ मोननो थाखाय डट मोननै सिनिकलन डट बेखौ थुना होनांगोन दानिया स'खौ मोननो थाखाय शिफ्ट प्लास डट मोननैखौ थुनांगोन होमबाना बेखौ मोननो हागोन बेनि उनाव ज'खौ नोङो उइदाउट शिफ्टआव नोङो P खौ थुना होनांगोन P खौ थुनाय लोगो लोगो ज'खौ मोनगोन झ'खौ मोननो थाखाय शिफ्ट प्लास P ज' मोनगोन आरो ज'खौ मोननो थाखाय C प्लास एटा डेट बेखौ नांगोन थ'खौ मोननो थाखाय नोङो गोजौ कमा बेखौ थुना होबानो थ'खौ मोनगोन जों थ'खौ मोननो थाखाय नोङो शिफ्ट प्लास कमा मोननै गुसुं ध'खौ मोननो थाखाय नोङो विदाउट ब्रेकेट बेखौ गुसुं ध'खौ मोननो थाखाय शिफ्ट प्लास थ' मोननो थाखाय नोङो विदाउट L थुना होनांगोन होमबाना थ' मोनगोन गुसुं थ'खौ मोननो थाखाय नोङो शिफ्ट प्लास L थुनांगोन होमबाना थ'खौ मोनगोन ध'खौ मोननो थाखाय विदाउट शिफ्ट थुआलासिनो ध'खौ मोननो थाखाय शिफ्ट प्लास न' मोननो थाखाय नोङो विदाउट V थुना होबानो न'आ ओंखारगोन फ'खौ मोननो थाखाय नोङो विदाउट शिफ्ट थुआलासिनो खौ थुना होनांगोन होमबाना फ'आ ओंखारफैगोन फ'खौ मोननो थाखाय शिफ्ट प्लास खौ थुना होनांगोन ब मोननो थाखाय विदाउट शिफ्ट Y थुना होनांगोन होमबाना ब ओंखारफैगोन भ शिफ्ट प्लास Y होमबाना भ ओंखारफैगोन म मोननो थाखाय शिफ्ट हमालासिनो C खौ थुना होनांगोन विदाउट शिफ्टआव म'खौ मोननो हागोन इय'खौ मोननो थाखाय फरवार्ड सेल्सखौ हमना होनांगोन नोङो शिफ्ट हमालासिनो होमबाना मोनगोन इय' र'खौ मोनगोन नोङो शिफ्ट हमालासिनो जे बेयाव थुना होबानो मोनगोन ल'खौ मोनगोन नोङो शिफ्ट हमालासिनो N ब'खौ मोनगोन नोङो शिफ्ट हमालासिनो B गेरास'खौ मोनगोन नोङो शिफ्ट M गेजेर स'खौ मोनगोन नोङो शिफ्ट प्लास लेस देन स'खौ मोनगोन नोङो शिफ्ट हमालासिनो M ह'खौ मोनगोन नोङो शिफ्ट हमालासिनो U क्य'खौ मोनगोन नोङो शिफ्ट 7 शिफ्टखौ थुथाबना लानि 7खौ थुनांगोन नोङो होमबाना क्य'खौ मोनगोन द'राइडआवखौ मोनगोन नोङो राइट ब्रेकेट प्लास लेफ्ट ब्रेकेटआव मोनगोन नैयाव मोनसे महर थालांदों बेनि बायदि शिफ्ट प्लास लेफ्ट ब्रेक बेनि उनाव प्लास राइट ब्रेक बेखौ हमना होनांगोन ओमफ्रायथ' बेखौ मिथिखायो मायाव मोनगोन आङो नैबेखौल' खोन्थानोसै उङ'खौ अबाव मोनो शिफ्ट प्लास X बेयाव मोनगोन डटआथ' थाखायो जोंनिया एखेसो इंलिशनिजों बेखौ आङो खोन्थालायला बेखौबो हमनो हायो नोङो बे एखेखा ड' ओमफ्राय बेनि उनाव ड' एखे थुआलासिनो थ' रायजोफोर दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोनाबो मिथिखाबाय जानांगौ जे जोंनि बर'नि हांखोखौ जोङो बोरै लिरो आरो किबर्डआव बोरै मोननो हायो बेनि सोमोन्दै फोरमायबाय नोंथांमोननो आसा खालामदों नोंथांमोनाबो रोंगोन आरो फल' खालामबाय था आंनि चेनेलाव सापर्ट खालामबाय था नोंथांमोना बेबायदिनो मोजां भिडिअखौ नुबाय थानो थाखाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबासो नोंथांमोनाबो आंनिफ्राय भिडिअ मोनबाय थागोन फैबाय थानाय समावफोराव भिडिअ मोनबाय थानो थाखाय कमेन्ट बक्सआव खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियानो